गुथि टेलेन्ट सार्च 2024 बेनि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय बे दिनैनि रोंग'सा सायख' आनजाद एबा टेलेन्ट सार्च सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बेवहाय दिनै सिडली चिरां आनसलिक हिसाबै दिनै बेवहाय जोंनि फरायसाफ्रा गासै बाहागो लादों। क्लास 9 आवहाय 216 आरो क्लास 10 आवहाय 197 गासै 9 आरो 10 जयै जुदि नायोबा 413 जोंनि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों। बेवहाय बाहागो लानायनि गेजेराव गासै जोङो मोनब्रै सेन्टारजों गिदिंनानै जिखिनि नुबाय जोंनि बर' फरायसाफोरनि जेनाखि नाजानाय फरायनाय बियो मोजां मोनसे थासारियाव दङ। मोजां मोनसे जेनाखि फरायनायनि जेनाखि थासारि बियो मोजां होननानै जोङो बुंनो हायो। दिनै सानदेब्लाबो जोंनि फरायसाफ्रा जिखिनि रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन दाखालि बे रेजिस्ट्रेसन खालामनाय लेखायैहाय जोंनि फरायसाफ्रा दिनैनि बे आनजादखौ जिरायनानै जोंखौ मोनसे गोसो थुलुंगानाय होदों। दिनै बर' बिजोंनि फारसे जोंनि बर' फरायसाफोरनि जेनाखि फरायनायनि थासारि बियो मोजां मोनसे अबस्थायाव दङ। दा बेखायनो जों आसा खालामदों जोंनि जेनाखि फरायसाफोर बेवहाय नुजाथिदों जोङो सिगां बारावहाय जिखिनि फरायसाफ्रा बेबायदि टेलेन्ट सार्चआव आनजादखौ होदोंमोन बे फरायसाफोरखौ जोङो दिनैसिमाव जिखिनि फरायसाफोरखौ जों कलेज बा अबेबा हायार सेकेन्डारिफ्राव फरायनाय बे फरायसाफ्रा जोंनि बे जाबोबाय थानाय जेनाखि टेलेन्ट सार्चआव जिरायनाय बे फरायसाफ्रानो दिनैहाय जोङो नुबाय थादों मोजां मोनसे थासारियाव जोंनि बर' फरायसाफ्रा फरायबाय थादों। जों दिनैबो आसा खालामदों जोंनि बे फरायसाफ्रा जिखिनिया आनजादखौ होदों बियो मोजां मोनसे सिन्न बियो मोनसे मोजांसिन जे फरायसाफ्रा मोजां गोसो होनानै दिनै फरायनायखौ नाजालांबाय थादों। गावनि आथिङाव गसंथानायनि गुबै माने माबायावहाय जोंनि बे सोलोंथाइयानो बेखौ जोंनि बर' फरायसाफ्रा दिनै नाजादों। दा आसा खालामो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय बे नाजानायखौ जोंनि दिनैनि बे फरायसाफ्रा मोजां मोनसे माबाजों लामाजों लांगोन गावनि नाजानायखौ जों बेखिनिखौ आसा खालामो। इयुनाव जोंनि बे फरायसाफ्रा जाहाथे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे मोजां मानसि जाहैथों जों बेखौ आसा खालामदों। फैगौ जेनाखि आनजादफोर फैगासिनो दङ जेनाखि मेट्रिक आनजाद 2025 बेयावबो जोंनि बर' फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै आनजादखौ उथ्रिसारनो हागोन। जिखिनि दिनै बे टेलेन्ट सार्च जेनाखि आनजादाव नुजाथिदों बे फरायसाफ्रा मोजाङै जाफुंसारगोन जों बेखौ आसा खालामदों। मा आयदानि सायाव दिनै आनजादा? दिनै जोंनि बे आनजादनि सायावहाय गासै साबजेक्टआ बेवहाय जायगा मोनदों। बेवहाय गुबैयै इंराजि आरो ससियेल साइन्स आरो ससियेल साइन्स आरो जिके सरासनस्रा गियाननि सायावनो बियो आरो जेनेरेल मेथामेटिक्स दङ। बेफोरनो जोंनि मुल जेनाखि कर साबजेक्टफोर जोंनि मेट्रिक आनजादाव जेनाखि फरायनायनि जेनाखि माबायाव दङ कर साबजेक्टफोर बेखौनो जोङो बांसिनै नोजोर होनानै जोंनि टेलेन्ट सार्चनि जेनाखि कुइसन पेपार जों बेवहाय सोनानै होनाय जादों। बिनि सायावनो सोंनाया फैदों। दा बेवहाय गोबां फरायसाफ्रा बेवहाय लाब मोनसे मुलाम्फा गोनां बेखौ बे आनजादखौ होनानै जों नुनो मोनदों। दुलाराय आसाम रायजोआव बर'नि जे फरायसाफोर बिथांमोना माबायदि बाहागो लादों जोंनि आनजादाव? दा दुलाराय आसाम नाङैनो बेवहाय जोंनि आसामावहाय 13 जिल्लाया बेवहाय बाहागो लादों। 13 जिल्लानि गेजेरावहाय बेवहाय क्लास 9 आवहाय 8424 आरो क्लास 10 आवहाय 8297 गासै बेवहाय 16721 सा जोंनि बर' फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायगासिनो दङ। दा बेखिनि जाय बिथांमोना आनजादाव उथ्रिसारनो हागोन बिथांमोननि थाखाय माबाफोर? दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि टेलेन्ट सार्चनि जेनाखि आनजादाव जिरायनाय फरायसाफोरनि बिथांमोना जायफोरा माने बांसिनै नम्बर मोनगोन साबसिनै जायगा आवग्रिनो हागोन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फोसावनाय बायदियै बेवहाय फार्स्ट पजिशन जायनाखि फार्स्ट प्राइज मोनगोन बेनो 20,000 बान्था फोसावनाय दङ आरो सेकेन्डनो 15,000 आरो थार्डनो 10,000 बेबायदि फोसावनाय दङ। आरो बिनि अनगायैबो
देग्लाय जिखिनि काट अफ मार्क थागोन बे काट अफ मार्कसिम सौहैनाय फरायसाफोरनो वान टाइम मोनसे स्कलारशिप होनायनि मोनसे बाथ्रा दङ, फोसावनानै होनायाव दङ। दा बिसिम जों आसा खालामदों साफ्रोमबो फरायसाफ्रा बे काट अफ मार्कसिम जाय जायहा सौहैगोन दा बिथांमोननो जोङो वान टाइम स्कलारशिप होनायनि बेवहाय थिरांथा लानाय जादों। दा बेखिनि।